Hello, luôn phở dung nhì SP family vlog yêu tụi chị nè lao. Nên thăm mình cầu kinh con sẽ cứ sửa cái thay bộ này nãy là cái này ra bài. Dinh này hay mà mình lấy cha. Lucky Puja. Ê Lucky Puja, dinh này hay giờ Sony bar bar này Lucky Puja. Giờ về Lucky Puja này, nó hay prosad bao na lại. Về prosad bao này video của nàng thăm mình sẽ để khai lăng sẽ. Nàng thăm mình à về dừng nì về prosad bao này video của nàng lăng bây thật đấy. Nam anh nữa bà. Ơi à qua bài bát thôn nhau hay sát sau con ăn lạc quay kiểu hay chỉ là khum gần năng gọi vậy bên em miền rừng nhà à qua bài bát thôn nữa xí gang vì không sau khoảng này nhiều nấu sữa rồi lộc khi nhiều sau gần bị má bị sôi nhiều sau gần làm phải này yang bự khum là này lạc không sao vừa à qua bài bát thôn hay làm phải bị má lộc sau hay प्रसाद होनाय भिडिअखौ नोंथांमोना देखायनाय जायासै आं आफा बोरायथ' खुलुमनायखौल' देखायबाय लोखि फुजानि लोंनानै डेन्जार बुस्तु बानायगासिनो डेन्जार बुस्तु लोखि फुजायावनो डेन्जार बुस्तुसो बानायदों जानो बुजिमाया आंबो नै अमा दहै नागिरबाय जोंना बिमाया अमा आदार होदों र' नोंथांमोननि एसे देखायनि अमा आदार होनायखौ जोंना अमाया फिसा फिसा देरखोथाय बे अमाया जोंना बे मासे माने मासे ओइ सोरनि बागोमोनलाय बिमा बे बिमानि बाहागो जाहैदों अमाया सिफाख्लायालाय बे आंनिमोन ना बे अमाया बे बिमानि बाहाग बिमा बुरिनि दाखालिसो गोदान बायनानै लाबोनाय ना बे आंनाबो देरहांबाय आंना बाहागा खाफालाव थिखा दंलायलाय थाब थाब जानानै देरथारदो दे आंना बीस हजार से मन बीस हजार आमानी बेबा सरनी भाग टाइप बे यहाँ फिसालानी भाग फिसालाना सबसे देरसिन गासिबो बयहाबो नाम दंखाजोबो अमाया बयनिबो नाम दंखाजोबो फिसाला सुमनियानि सबसे देरसिन दा न'नि फुजा होखांबाय नै थिखा लाबाय नै दा आङो दखानाव थांनो ओंखारबाय दखानाव थांसै आङो दखानाव थांनानै मैना बाजारनि फुजाखौबो एसे देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेबायदि सालायदों नै ओरै रेडि खालामजोबखाबाय खयथायाव फैखागोन खयथायाव फैखागोन सारिता पासतासो ना दा रेडि खालामगासिनो दं नै माबा लोखिसोगोन ना आमाइजों आदाजों सालायगासिनो दं दा मोखां बेखेवबाय दाहाय सारिता पासतासोआवसो बेखेवनाय जागोन नै लोगोफोरा वाट थिखानो रेडि खालामखाबाय दा हरनि पासतायावसो मुथिखौ मोखां बेखेवगोन नालाय नै दा ओमफ्राय आवाथिसावनो नै बेवहाय आवाथिखौनो बानायखाबाय नै बेसोर आदामानो आवाथिखौनो बानायगासिनो बिमा लक्षिनि मोखांखौ बेखेवगासिनो नै बाजैयाबो नुजाफैखाबाय बे सालगुरिनि अमा दांग्रानि बाजै ओरैहाय नै बिमा लक्षिनि मोखाङाव दाबो खेवदबाय खेवदबाय माने खेवसिगोन आरो ना नै दा बयबो लार फार खालामबाय नै प्रसाद एरिफोरखौ बावखाजोबबाय माफोर बावनांगौ बावजोबखाबाय नै बाजैया बावबाय आं खोखांबाय खोखांबाय औ ए मा मा बोरबोनानै बिजा लागोन फिसावा मोननाय फिसावा मोननाय फिसावा नांगौना दे दे होनबालाय बाजैया सासे फिसावा मोजां मोनबावदों आंबो एसे बोरहोना होबाय जैग' सावगोननि बिबार बेखौ मा होनो बाजै
이거 많아 이거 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 জয় বিমা লক্ষ্মী কম হবে কি না নাই রে Abom sonando. Legal Jagos of Hong Kong, I don't see one of my video with the hand of Boro Plim. Mapping the mark. Dana Markim, the hanging diamonds to a right, Dan, the Heber Summons. And town of a night along there, and that the hand of six. They borrow some money around the government. I'm going to spend money again. Hey, video. Hey, Boro Sima, dekhane lahar bar kalam ga sin dong. Mas Sima, dekhane dong nuba. Sinong sinong. Hey, hey. Awat show ga sin dong, biya awat show pang ba Boro Sima kori dekhane sin. Reporta ka ga sin dong. Hey, kai sin. Yeah. Boro Sima yun ni. Kori kabi asin. What's your name, Master Prosazan? I don't do that. I'm here. I'm going to go to the house.
أنا أخنزة كلام رأي.